गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सीमा ओनसोल सिमुल टापुआव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसआ हमनो हायो। हमनो हानाय सुबुंफोरखौ बिकास कुमार आरो नील कुमार होननानै सिनायथिदों। हमजानाय सानै सुबुंफोरनिफ्राय 2 केजि 10 ग्राम ब्राउन सुगार ड्राग्सखौ बोखांनो हायो। बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना 4 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। गिख्रंथाव महरै जायखिजाया समावनो आफां सुबनसिरि NHPC बान्दोआ बायनो हागौ। सुबनसिरिनि दै लोमसावनाया जायखिजाया समावनो अलखद सोमजिहोनो हागौ। बेखौ लानानै दैसानि साखाथियाव थानाय ओनसोलनि सुबुंफोरा जिंगा सिदों। लोगोसे दैसा साखाथि ओनसोलाव हरखाबै बोहैबोनाय दैनि दोहौआ गोबां न'-बांफोरखौ बोहैखारलांदों। दिमा हासाव जिल्लानि रेन्जारबिल ओनसोलाव सिनायमोनि दुथांफोरा आर्दा बस्तिनिफ्राय खैला आरो सिमेन्ट रोगानाय गासै गंबा ट्राकफोरखौ सावनानै होनायजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ गावथारो। बे जाथायाव दिमासा नेशनेल लिबारेशननि आखाइ थानो हागौखौ सन्देह खालामनाय जादों। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव उरां गाथोननि बायजोआव सुइसाइड बमजों गाग्लोबनाय जाथायाव सा 13 आमेरिकानि रौनिया आरो सा 82 आफगानिस्ताननि थागिबि गासै सा 95 सुबुंफोरनि जिउ गोमायो। बे गाग्लोबनाय जाथायाव लोब्बा थानायखौ ISIS ख'रसान एबा ISK उदखारि हानजाया सिमान लायो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिखातानि 3 नं कालीफुख्रियाव ड्राग्सनि हेंथायै हाबाफारि लानायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ पुलिसआ हमनो हायो। हमनाय सुबुंखौ कुमारिखातानि 3 नं कालीफुख्रिनि ज्योति दास होननानै सिनायथिदों। बोखांनो हानाय गान्जानि बेसेना 1 लाखनिबो बांसिन जागोन। रायजोनि गासै मोन 7 जिल्लानि सा 8,500 सुबुंफोरा थांनाय 24 घन्टानि गेजेराव दैबानाजों भुगिनांदों। रायजोनि बङाइगाव, चिरां, धेमाजि, डिब्रुगड़, कक्राझार, बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव दै बानाया बांसिनै गोहोम खोख्लैदों होननानै स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ फोरमायदों।